लाइबुमा दिनै बरम गोनां बिके रांखल सारनि लाइबुमानि अम बसै कलांका दिनै नेक्स्ट जेनेरेशन नि बागै हा खायदफना हामजा काकाय चिंगुनि के सबा खालायनानै नां अम बखक बाय सायावै बसै कलांका म थिनांगो दिनै कायसा लामा उवाना दिनै चबानि यकनानि अम कायसा लामा उइ दंगाने आबुनि बागैनो दिनै सालो आं ब्लेखैनो तंथगो तामनि बागै गेकाय अ लाइफ मा परिवै दिनै ताबुनि जे जेनेरेशन रो नेक्स्ट तो दिनै हादफान बागै सबा खालायनायनि बागै बर ब्लेके खातुंनाय एबं बर लामा नायतुबै माननाय गाहाम लामा नायतुबै माननाय आं खाख्लायो अमतै बयतेबो दिनै सैखोरनो सैना नंगौ बिनि कायसे सिलायबाय सबानि अक लाइफमा बर दंगो डेमोक्रेटिक मुभमेंट रो बर बिनि बयो दंगो सुतरां दिनै गुड साइड न दिनै अभिज्ञतानि कक दिनै अबय सैजाखा एवं मखुब काहाम एवं और बयनि जे मुंरिमानि अमब ब्लेखे काहाम काय रिकाय नै आं खाख्लायो नेक्स्ट जेनेरेशन नि बागै म बय ब्लेचे काहामका एवं आं जतन न कइनाय अबयनो पायै जतन न परिना नि बागै म नग खाति तो निजांनाय म कायसा सिनि इफ्रा हास्तेनि कायसा लाइबुमा नि प्रथमा उंगंगाने एवं अ प्रथमाना जों खातुइ मानना रिनाय जों मन संरक्षण माखानि हामबाय